নগর বসন্তপুর তাই চিনি কামবুকছড়া আপনি লগে লগে চিনি সানখোলা বালুরবন ভারত চৌধুরী রামশঙ্কর তামনেবন চিনি সোনারাম সহ ফাइ मानजाक फाइनाय जत चेयरमैन वाइस चेयरमैन मेम्बार्स तैमो आमचाइनि जत हानि खाजानि ताकुक तै बुकुक सं दिनै बेलायखानो जों तंथकमानि गरियानि तेरंखा बोखा काहाम ताइ बायाब तै हामजागलायमुं चिनि गरियानि म तेरंखा चिनि सिरि सिथिनि सिमिनो अमहाय गयै बिशुनि दिननि सिमि तिनि सेना तिनि जरा चिनि म गरियानो सेंजागो गोबां इतिहास दङ म बाहायके फायका चिनि बुबाग्रा रगनो सबानि बिसिंतै गुबुन चिनि जखन स्वाधीन त्रिपुरा दंफ्रो चिनि राजानि सैन्यरक गुबुन हास्तेनि मगरियानो युद्ध खालायतु फैलायमानि मगरिया सुदु जों त्रिपुराहावो चिनि देबरमारक सिमि जों पालाया चिनि 19 दफा चिनि जत्त कुंथाय बारा रगनो मगरियानो पालाय दङ बिसि करक मानि यागुलो बुबाग्रारनि परे चिनि बुबाग्रानिनो बसं चिनि ताबुक बुबाग्रा प्रदुत किशोर देबरमानि साक्थार माबाय सारा त्रिपुरा राज्यनि 44टा साबजुनो 1 लाख खाय रां रुय चिनि चेयरमैन बरमना रंजित देबरमा सागानो 1 लाख खाय रां रुय मनो ताइबो काहाम खायै पालाय रिनानि बागै बरम रिनानि बागै मुइतु ख्लायनानि बागै लाइबु मावो गोथार गोथांखाय दंना बागै अमायके सामं थांजागै दं अमायखै लाइथानाय 19 तारिख चिनि सुमलि साबजुननि बिसिङाव क्लाइजाक एसराय हातिवा अमायके हहम ददम ख्लायै आरो बाहायके पालायजाखा अमनि नते कैसा पार्ट मजे तो हाथी प्रोजेक्ट रक या पावन हारै जेमन जों नंनो सायखनायका जों भारत सरकारनो जों दाक्ति दाक्ति चुनिति एडिसिनो तैबो क्राक खायनानि बागै एडिसिनो कैसा राज्य खायनानि बागै अमा हायरक आइन रक जों पास कर हरजाक चिनि एडिसिओ ताव राज्य सरकारनि जेबो पुलिस दंमोन हाय चिनि एडिसिओ पुलिस तुबै चिनि अरनि आइन शृंखलानो जेबाबे चिनि बररक जे ड्राग्स चावैनाय दिनेर पर दिन नाय निजि नक सकसाव दिनै नक नुबायखिना कयेकदिन आगे चिनि चिन्ट्रामा साक साक दुखैतलाङै थैमारक एयाखाय लामा क्लायै उसगां ब्रिज तला हयमां हयमां सायमां माने त्रिपुरा राज्यनि गोबांमा आमचायनो चिनि बररक जों रिहेबिलिटेसन सेन्टार ख्लायमानि बेरा बुरो सकागै बुराखानि जे मुरिनाय रकसे उल्टा मा खाथिउ बरन उल्टा फियोगैसो मारहरसिउ तो आमतिरक ओङै दंमायखा बनो जदिनो जों बन्द खालायनायनिखाय प्रशासन चिनियागो नांगौ पुलिस प्रशासन चिनियागो नांगौ बनो बाहायके मुकाबेला खायनानि आबरक जों दिनै म धर्मनि अनुष्ठान फानो मासानाय आरो हयतो जों बेलायखायनो सजाग मांनाय चिनि बुरि रक पर्यन्त म आमचाय रगनो दङ एसआईबि रक मानजाक दंमायखा तामुंनाय चिनियाव थिनां चिनियाव जे सोसाइटी चिनि दफारनि थिनां तामुंनाय सबचेয়ে बरवाना मासिंजा बिराट एक भयंकर रोग म रोगनि जों भाइके यगनाय आबो जों खामासिताय आबोनो बन्द खालायनाय बागै जों साकथारि दङ जों गोबांमा आमचायाव ताबो चिनि बरमना एमएलए दङ जों आबो साकथारि दङ भाइके आरो ताबो नवोदय स्कुल फायका और बागे डिसिप्लिन नारगै श्रृंखला नारगै खालिनि बिसिङाव चिनि शरद चौधुरी नतुन बाजारो चिनि एकलब्य
चेंजाकनाय अमाहायके गोबांमा या फ्रिडम दंमानि अमाहायके गोबांमा जों जानल ट्रक ट्रक नौनायनि बागै या फ्रिडम नाय दंमानि गोबांमा ताबुक लाइसेंस खायनानि बिजनेस खायनानि आइनो जों ताबुक अलरेडी जों एडिसा हापां हलस खायै कराक आइन खाय दं ताबुक बानिया खायनानि खाय चिनि बरक कागज तांगो बिनि जेरकम लाइसेंस दांमाहाय लाइफ इंश्योरेंस तांगो आमतिरक जों मा खायनाय बनि बागै नरक नुखना चिनि बरक मोनां बुबाग्रानि तिफांबाय चिनि ट्रिं बिसि